दिनैनि बे जोंनि बड'लेण्ड निउज 24 जि गोदान पर्टेल बेखौ खुलिनायनि गोबां माखासे थांखि दङ। जेरैबायदि जोंहा मोनसे आफाद दङ, जाय आफादनि मुङा जाहैबाय हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलाम। बे आफादा जोंनि सान्तिपुर हालामनि 50टा गामिजों दाजानाय मोनसे आश्रम। बे आश्रमखौ जौगाखांहोनो थाखाय, बे आश्रमखौ गुबुन गुबुन बिथिंजों माने गोसारहोनो थाखाय जोङो बे निउज पर्टेलखौ जोङो खुलिनो थांखि लानाय जादों। दायो जोंहा जोंनि सान्तिपुर हालामाव गोबां माखासे जेंना जेंगोना जायो। ससियेलि, इक'नमिकेलि, पलिटिकेलि गोबां माखासे जेंना जेंगोना जायो। दा बैफोर जेंनाफोरखौ एक्सप्लर खालामनो थाखाय, गभर्नमेन्टनिसिम एक्सप्लर खालामनो थाखाय जोंहा गोबां माखासे ससियेल मिडिया गैयामोन। दा बेखौ जोङो बिनि गेजेरजों जोङो एक्सप्लर खालामनानै जोङो मोजां मोनसे थासारिजों लांनो हागोन, बे बिथिंजों जोङो बे पर्टेलखौ खुलिनो थांखि लानाय जादों। बेयाव गासै 20 जनसो जोंनि सान्तिपुर हालामनि माखासे लाइमोनफोरखौ लानानै बे पर्टेलखौ खुलिनो थांखि लानाय जादों। गिबि गिबियै जोङो इउटुब आरो फेसबुकनि गेजेरजों बे खौरांखौ दैथायनो नागिरदों। दायो जोङो बिटिआर हालामखौ जोङो कभार खालामनो नागिरदों। गिबियै गोबां माखासे जौगानाय माखासे बर'नि निउज चेनेलफोरखौ जों माखासे कन्टेक्ट खालामबाय। दा बिथांमोननि सुबुरुन लाबाय। दा बेनि गेजेरजों जोङो आवगायनो थाग थियारि जादों। दा जोङो बेखौ बर' रावैनो फोसावनाय जागोन, मानो होनोबा बिटिआर हालामाव बांसिन बर' पपुलेटेड दङ। जोङो थांनाय सानथामसो सिगां हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामावनो मोनसे जथुम्मानि गेजेरजों जोङो बे बड'लेण्ड निउज पर्टेल 24 जि बिबानगिरिफोरखौ सायख'नाय जादों। दायो एमडि मेनेजिं डाइरेक्टराव उदयन बसुमतारी आंनो, आरो चिफ इडिटर हिसाबै अमृत बसुमतारी। लोगोसे जोंहा बेयाव निउज कालेक्टर दङ जोहोलाव मुसाहारि, लोगोसे रबिराम नार्जारि। बिदिनो जोङो निउज कालेक्टरखौ 7 लादों। दायो जोङो जोंनि सान्तिपुर हालामनि रायजो राजाफोरखौ खावलायगोन जे जोंनि गिबि इनिशियेल माबायाव जि स्टार्ट खालामनो नागिरनाय जे बड'लेण्ड निउज पर्टेल, बेखौ रायजो राजाफ्रा मदद खालामो आरो जोंनिसिम खौरां दैथायहरो। माबाफोर माने जाथाय आरो जेंना जायोब्ला, फोसावनो गोनां माखासे माबाफोर खबरफोर दङबा दैथायहरो, बेखौ आङो खावलायबाय। आं बे बड'लेण्ड निउज 24 खौ दिनै बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैनो हानानै खोब गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों बे बड'लेण्ड निउज 24 जोंनि बे सा ओनसोलाव, बिसेसकै सान्तिपुर बे ओनसोलखौ लानानै जे उद्देश्यजों बिथांमोनहा दिनै बे अफिसखौ बेखेवबाय आरो एबा आंनो बेखेवनो होबाय, खोब गोग्गानाय मोनदों। आसा खालामगोन बे निउज चेनेला बयजोंबो बजबजागोन आरो दावगालांगोन, आरो जे निउज चेनेलनि मावथिफारिया दैदेनगिरि बिथांमोनहा बेखौ मोनसे कनस्ट्राक्टिभ नोजोरजों लानानै मावलांबाय थागोन, बेखौ आसा थिबाय। बे चेनेलखौ आङो गुवार भाबै नायनानै दावगाजानो लुबैदों। माने बाय खालि जोंनि बर' जाथिल' नङा, गासैबो बे ओनसोलाव थानाय जाथि जनगोष्ठी गासैखौ लानानै गासैनिबो बे मोनसे बजबजानाय चेनेल जाथों, बेखौ आसा थिबाय। लोगोसे जोंहा मोनसे उद्देश्य दं जे बे हिरिम्बाफुरि बाथौ जेनोखि फैलाम, बिनि जेनोखि मावथांखि, बेफोरखौ बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो जौगासार होनो हागोन बा मिथिसार होनो हागोन सारा बुहुमाव। लोगोसे बे ओनसोलाव गोग्लैसोना थानाय शिक्षानिफ्राय लानानै बायदिसिना जेंनाजों गोग्लैसोनायफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों जोङो
सारा बुहुमाव फोसावनो हागोन बेखौ आसा थिदों आरो बे जाफुंदों बेखौ आसा खालामनाय जाबाय। गिबियावनो आङो जाय बिथांमोना दिनै बड'लेण्ड निउस एबा बर'नि गेजेराव मिडियाफोर ओंखारदों बिथांमोनखौ साबायखर होदों। गोबाङानो ओंखारबाय आरो गोबाङानो माखासे मोजां रोखोमनि दावगाबायबो। नाथाय जों नैबेखौ आसा खालामदों जोंनि बे ओनसोलाव जे दिनै खुलिजानाय बड'लेण्ड निउस 24 बेबो बयजोंबो गनायजाथों आरो दावगालांथों बयनिबो बजबजाथों। बेबायदिजोंनो जोंनि सिगाङाव बड'लेण्ड बा बे ओनसोलाव जोंनि ओनसोलाव बेबायदि निउसफ्रा गैयामोन आरो जोङो फिसा मोनसे गिदिर हक फिसा हक बेबायदि निउसफोरखौ बा रादाबफोरखौ जों मोननो हायामोन। नाथाय बड'लेण्ड निउस ओंखारनायजों लोगोसे जों दिनै अखानायब्लानो बा 24 आवार्स जोङो गावनि चेनेल थानाय हिसाबै गावनि हारिजों लोगोसे गुबुन गुबुन जातिनि समयसा माखासे नेसनेल खोथाफोरखौ जों दिनै मिथिनो हाबाय गोरलै भाबैनो। आं आसा खालामो जोंनि बे बड'लेण्ड निउस 24आबो बे रोखोमनि जों निउस जागोन बयजोंबो बजबजागोन। खुलुमबाय। बड'लेण्ड निउस 24/7 बे गोदानै जे दिनै फाउन्डेसन जादों बेनि अपेनिं सेरेमनि दा बे आं बिनि चिफ एडिटर हिसाबै आं बिबान मोनदों। आं खुब गोजोननाय मोनदों। बेसिकेलि जोङो माने निउस हिसाबै जोङो गासै माने मोनसे पलिटिकेल पार्टि थ्रुयै जों थांनाय नङा। जे माखासे जे ससियेलि माया इम्पर्टेन्ट जों बेखौ सेलेक्ट खालामगोन जोङो। जा माखासे एडिटर्स आरो मा होनो निउस कालेक्टरफोर दङ जों माबे निउसखौ जोङो जे पाब्लिश खालामथावो जोंनि बेसिसखौ नायनानै जोङो निउसखौ आपल'ड शेयार खालामनाय जागोन। जे नंखायखौ नंगौ नङिखौ नंगौ नैबायदि माने माखासे फेक निउस थायो जों बेखौ शेयार खालामनाय जानाय नङा। जा माखासे एडिटर आरो चिफ एडिटर जों नायबिजिरग्रा माखासे दायथ' दोननाय जादों जे आफ्टार एडिटिं जों बेखौ नायफिननाय जागोन। जों बेसिकेलि जों एसे आगोलाव एसे सावरायलांदों जे बे निउसखौ जोङो अल अभार बिटिआर ओनसोल जे जा मोनब्रै जिल्ला दङ क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सा जों बाहाय माखासे निउस कालेक्टर हिसाबै जों एजेन्ट जों माखासे सिनियरफोरनिफ्राय साजेसन लादों। दा बिथांमोनजों कन्टेक्ट लानानै दा बिथांमोना बुंदों जे माखासे समाव जोङो माखासे नांगौखिनि निउसफोरखौ जोङो हरनानै नोंथांमोनखौ हेफाजाब खालामगोन। আজি তো ভোগৰ কথা আমাৰ এই শান্তিপুৰ এৰিয়াত এনেকুৱা নিউজ মিডিয়া নাছিলে। আজি আমাৰ ভাগ্যৰ কথা কোৱা ভাগ্য আমাৰ খুলিল নিচিনা লাগিল। মানে বড়োলেণ্ড নিউজ 24/7 এই নিউজ আমাৰ দাদাসকলে আগতে কৈছে অকল বড়োৰ কাৰণে নহয় সকলো জাতি গোষ্ঠীৰ কাৰণে অৰ্থাৎ BTC বাসীৰ কাৰণে যাতে আমি ডেইলি ভাল ভাল খবৰ পাওঁ ইয়াৰ পৰা। আৰু এই নিউজটো আগন্তুক দিনত মানে বেছিকৈ মানে এইটো কিবা হৈ যায় মানে ভাল কাম কৰি যায় এই আশা কৰিছোঁ মই। আৰু বাহিৰত ঘটনা হ'লে বাহিৰত যদি ঘটনা হ'লে ৰাইজক আৰু কেনেকৈ বিচাৰে যে আমাৰ নিউজ আছে নিউজ আমি নিউজ ধৰি যায় কি কৰিব লাগে এইটো এই নিউজত আমাৰ যে 24/7 নিউজ আছে ইয়াৰে দ্বাৰা আমি কাম কৰিম। এইবিলাকতো এই আমাৰ বিটিআৰবাসী সকলো মানুহেই ইয়াক ডেভেলপ কৰিব লাগে। এইটো এজন দুজনৰ নহয় আমাৰ জাতি আছে আমাৰ যে এৰিয়া আছে যে আমাৰ শান্তিপুৰ এৰিয়া আছে নিচলাগুৰি আছে দেওচুৰী আছে দাঁতগাৰী আছে টুকুৰাদাৰ বেংকৰ আচাৰবাৰী চবেই আছে। এইগিলা হ'বলৈ এইটো আমি আগুৱাই লৈ যাম বুলি মই এইটো আশা কৰিছোঁ।